डक्टरा होनदों कि 1.2% लाइफ होनानै मोनबा अपारेशनावबो जोंनि आइया मोजां जादों आरो नैबे दानि अपारेशन जे जागोन बेनि जे रिपर्टफोर आङो नोंथांमोननो आङो बेखौ शेयार खालामनो सानदों। बिदिनो आसामावहाय हायैखाय मेयावहाय बेंगलराव फैनानैहाय जोङो फार्स्टआव जोङो बे नै ट्राइ लाइफआवहाय जोङो नायहोदोंमोन। गोबां बबेबा फैसा थांबाय नाथाय बेवहाय अपारेशन खालामनांगौ होननायावहाय गोबांथार होनदोंमोन। बिदिनो 9 लाख 10 लाख बिदि होनदोंमोन आरो गोबांथार रांनि गोनांथि जादों। नोंथांमोननि हेफाजाब नांगौ। नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै बे स्क्रिनाव होनाय स्केनावहाय नोंथांमोना हरनो हागोन बा एकाउन्ट नाम्बार होनायावहाय हरनो हागोन आरो नोंथांमोना हायाब्लाबो इसोरनियाव बिस'ना होनायानो देरसिन। बेनो आंनि खावलायनाय आरो जे अपारेशन जागोन बियो 29 नङाब्ला 30 जागोन सेन्ट जन्सआवनो। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोननिसिम मोनसे जोबोद दुखुनांथाव भिडिअ लानानै फैदों आरोना। नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै नुखाबाय भिडिअखौ। नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो। सासे बर' लाइमोन सिख्लाया गावनि बिमाखौ, गावनि जोनोमगिरि बिमाखौ फाहामनो थाखाय गोबां नाजागासिनो दं आरोना। बेयाव एसे रांनिबो गोनांथि जानानै दङ आरोना। नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनायजों लोगोसे नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय नैबे स्केनारखौ नुखादों नोंथांमोना। बेयाव नोंथांमोना जेसेबां हायो थाइसे थाइनैनिफ्राय लानानै नोंथांमोना हरनो नाजाबानो जाबाय आरोना। जोंनि बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलाय। आसामाव हायिखाय बेंगलराव लांदों होननानै बुंदों आरोना। नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाया बियो आंनि स्केनार आरोना। नोंथांमोना जुदि आंनियाव हरनो गोसोबा आंनियावबो हरनो हागोन आरो नोंथांमोना जुदि निजुरिका हाज'वारिनि स्केनाराव हरदोंबा बिनियावबो हरनो हागोन आरोना। जुदि नोंथांमोना आंनि स्केनाराव हरो आं नोंथांमोननि हरनायखौ नेक्स्ट भिडिअआव माने जेब्ला बे पेमेन्ट आंनाव हरनायखौ आं बिनो ट्रेन्सफार खालामो बे समाव नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोनानै होफिनगोन आरोना। माने सोर बेसेबां हरखो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना। जिखुनु नोंथांमोना बिनि स्केनारावबो हरनो हागोन बा आंनियावबो हरनो हागोन आरोना। जिखुनु बबे मोनसेयाव हरबानो जाबाय आरोना। नोंथांमोना जेसेबां हायो सापर्ट खालाम आरो जोंनि बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलाय आरोना। जेसेबां हायो बेखौ नोंथांमोना हरनो नाजाबानो जाबाय आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो आरोना। बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। मा बुंदों दा निजुरिका हाज'वारिया गावनि बिमानि सायाव। माने खनथाम खनब्रै खनबासो जाबाय होनदों आरोना अपारेशन जानाया। एबारजों 6 बार जागोन। एबारबो मोजाङै मोजां हामगोन बेखौनो आसा थाबाय आरोना इसोरनिसिम। नोंथांमोनाबो जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामनानै हो। खुलुमबाय बयनिसिमबो, इसोरा बाख्नायजाथों। आंनि मुङा निजुरिका हाज'वारी, नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ। आरो आङो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै मोनसे रिकुवेस्ट खालामदों। बे रिकुवेस्टआनो जाबाय आंनिनो जोनोमगिरि बिमा आइ, बियो गोबांथार सैनांनानै दङ। नोंथांमोननि हेल्प नांगौ, नोंथांमोननि प्रेयार्स नांगौ, नोंथांमोननि बेबायदिनो थाइसे थाइनै हेफाजाब नांगौ। मानो होनोब्ला जोंनि आइनि जानो थांगासिनो दङ जे अपारेशन बियो जागोन गाबोनहाय एडमिट खालामनांगौ। अक्ट'बर 27 एडमिट खालामगोन हस्पिटालावहाय आरो बे हस्पिटालावहाय एडमिट खालामखांनायनि उनावहाय डक्टरा सानथाम नायनानैहाय बेबायदिनो 29 अक्ट'बर नङाब्ला 30 अक्ट'बरावहाय जोंनि आइखौहाय अपारेशन खालामगोन आरो बे अपारेशनावहाय 6 आवार्स to 7 आवार्सआ जानो हागौ होननानै डक्टरा फोरमायदों। जानुवारिनिफ्रायनो जोंनि आइया बियो खिनोबो हायाखै, माने टयलेटाव थांनो हायाखै, मसनखौनो बियो पास खालामनो हायाखै, मुलि लोंब्लाल' खालामनो हादों। बे जानुवारिनिफ्रायनो बियो दासिम बेबायदिनो मसन खालामनो हाया। नोंथांमोन गासैनिसिमबो आङो बेखौनो खावलायो जे इसोरनियाव अननानै आखाइ खजबनानै आङो खावलायदों नोंथांमोन बयबो इसोरनियाव आर'ज खालामनानै हो। मानो होनोब्ला गोबांथार सैनांबाय जोंनि आइया। माने आइया बेबायदिनो आं जेब्ला उन्दैमोन बे समावबो अलरेडि टिउमार आथिङाव जानानैहाय बङाइगावआवहाय, मिथिला आङो बबे हस्पिटालमोन, बेयावहाय आं उन्दैमोन। बे समावबो अपारेशन जाबाय। अपारेशन जाखांनानै इसोरा बेयावबो बासायदों आरो बेबायदिनो 2019-20आवबो बेबायदिनो गोबांथार जब्रा जादोंमोन। अपारेशन जादों। मोननै किडनियावबो स्टन दंमोन। बिदिनो मोननै अपारेशन जादों 2019आवबो। बेयावनो बेंगलरावहाय जादों बियो, मानिपाल हस्पिटालावहाय, HCLआवहाय लकेसना। ओमफ्राय आरो दाबो नै 2025आवहाय नै बेंगलरावहाय जोंनि आइया मे 28आवनो फैदों बेंगलरावहाय आरो लास्ट मान्थआवहाय अपारेशना जानानै थांबाय। मोननै अपारेशनमोन, बेबो मोजाङै जानानै थांबाय।
मोनबा अपारेशना साक्सेसफुल जानानै थांबाय गासिबो इसोरनि अननायखाय आङो बे भिडिअखौहाय नोंथांमोननिसिम बे भिडिअ रिकुवेस्टखौ आं लाबोनाय जादों नोंथांमोननि हेफाजाब नांगौ आरो गोबांथार बिदिनो फैसाफोर थांबाय थाखाफोर थांबाय गासिबो आरो इसोराबो अनबाय इसोरनि अननायखाय मोजाङै माबा साक्सेसफुलि जालांबाय आरो फोथायदों बेबो साक्सेसफुलि जागोन होननानै मानो होनोब्ला जोंनि इसोरा होनदों जे जायफ्रा बिगोन बिसोरनो इसोरा होयो होननानै नोंगौ आङो बे इसोरखौ फोथायो बे मोनबा माबा अपारेशन जानायाबो इसोरनि अननायखायसो बेबो मोनसे गेदेरथार टेस्टिमनि मोनबा अपारेशनावबो जोंनि आइया मोजां जादों आरो नैबे दानि अपारेशन जे जागोन बेनि जे रिपर्टफोर आङो नोंथांमोननो आङो बेखौ शेयार खालामनो सानदों बिदिनो आसामावहाय हायैखाय मेयावहाय बेंगलराव फैनानैहाय जोङो फार्स्टआव जोङो बे नै ट्राइ लाइफआवहाय जोङो नायहोदोंमोन गोबां बबो फैसा थांबाय नाथाय बेवहाय अपारेशन खालामनांगौ होननायावहाय गोबांथार होनदोंमोन बिदिनो 9 लाख 10 लाख बिदि होनदोंमोन ओमफ्राय जोङो हस्पिटालखौ जोङो सोलायनाय जादों बे ट्राइ लाइफआ HRBR लेआउटआवहाय दङ कालियान नोगोरावहाय बेंगलरावनो बेयावहाय नायहोदों मोननै फाइल्स दङ नै रिपर्टआ नै नायहोदों आंनि रिपर्ट गोजा गासैबो नोंथांमोना नायनो हागोन नै बे गासै स्केन खालामनाय गोजा आरोना उदैनि स्केन खालामनाय गोजा ओमफ्राय नै बेयो माबा जोङो सेन्ट जन्स बेंगलरावनो सेन्ट जन्स मेडिकेल कलेज हस्पिटाल बियो करमांग्लायावहाय बेयो बे माबा जोङो बेयाव लाबोफिननानैहाय दायो अपारेशना मोननै साक्सेसफुल जाबाय मोनसेया जाबाय गल ब्लाडारखौहाय बख'बाय ओमफ्राय किडनि स्टनखौबो माबाबाय ओमफ्राय दायो आइनि उदैयावहाय बेबायदिनो माबा दङ स्टेन होनानै दोनदों माने अन्थाइ बख'नायाव स्टेन सोयोना दायो स्टेना बिदिनो दङ मास मोनसे बिदिनो बारा जाबाय नै स्टेना उदै सिङावनो दङ आइनि मोदोमा बेबायदिनो बुयो उदैयाबो गिदिर जायो बुयो ओमफ्राय आथिं आखाइ बुयो लोगोफोर ओंखायनो बे गासैबो रिपर्ट गोजानो सानफ्रोमबो बिराद सैनांबाय आरोना गोबांथार लोगोफोर बे गासैबो रिपर्ट गोजानो बे सेन्ट जन्सनि रिपर्ट गोजा बे सेन्ट जन्सनि रिपर्ट गोजा ओमफ्राय बे नै गासैबो बे अपइन्टमेन्ट लानायनि बिल्स बायदिसिना अपइन्टमेन्ट लानायनि नोंथांमोना नायनो हागोन आरो गोदानै आरोबाव जोङो बे अपारेशनखौ जोबखांनानैहाय आरोबाव नायहोबावदोंमोन ओमफ्राय PET-CT खालामनायावहाय डक्टरा रिपर्ट मोनबाय नोंथांमोननि देखायनो आङो भिडिअ'आवहाय बारा मोजां मोननाय नङा डक्टरा होनदों कि 1.2% लाइफ होनानै नाथाय जों बेखौ आइनो खोन्थानो हायाखै जों आइनो खोन्थायाखै आरो खोन्थानो हायाखै दायो जे अपारेशन जागोन बे अपारेशना जाबाय लिभार केन्सार होनदों डक्टरा ओमफ्राय डक्टराबो गेरेन्टि माने लाइफआ 1.2% होनदों डक्टरा नाथाय इसोरनि आखायाव बे गासैबो नोंथांमोननि प्रेयार नांगौ आरो लिभार केन्सार जे अपारेशन जागोन बियो 6 आवार्स 7 आवार्स बिदि जागोन आरोना लोगोफोर बे अपारेशना गासैबो इसोरनि अननायाव साक्सेस जानांगोन होननानै आं आसा आरो भरसा खालामो आरो गोबांथार रांनि गोनांथि जादों नोंथांमोननि हेफाजाब नांगौ नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै बे स्क्रिनाव होनाय स्केनावहाय नोंथांमोना हरनो हागोन बा एकाउन्ट नाम्बार होनायावहाय हरनो हागोन आरो नोंथांमोना हायाब्लाबो इसोरनियाव बिस'ना होनायानो देरसिन बेनो आंनि खावलायनाय आरो जे अपारेशन जागोन बियो 29 नङाब्ला 30 जागोन सेन्ट जन्सआवनो आरो डक्टरा होनदों जे ICUआवहाय दोननांगौ अपारेशन जाखांनानैहाय साक्सेसखौबो डक्टरा 15 to 20% साक्सेस खालामनो हायो होननानै लिरनानै हरदों डक्टरा ओमफ्राय गासैबो इसोरनि आखायाव लोगोफोर इसोरानो दैदेनबोदों आरो इसोरानो दैदेनलांगोन होननानै भरसा खालामदों नोंथांमोननि प्रेयार्स नांगौ फोथायो दिनै डक्टरा 1.2 होनब्लाबो
इसोरनि आखायाव जेरै लाजारा थैनायनिफ्राय थांखांफिनदों बेबायदिनो आइया जेरै फार्स्ट बार अपारेशन जानायाव इसोरा फाहामदों बेबायदिनो नैबे 6th टाइम अपारेशनावबो मोजाङै जागोन होननानै आरो बेनि लोगोफोर आंनि जे खावलायनाय रिकुवेस्टआ नोंथांमोन गासैखौबो खावलायदों बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो